Ayong. Ayong mai ya. Aku tuh faidemen आङो ayong. Bonus di mari दा बाथौ गायबाय बेयाव. बेयाव मोजां जाबाय. आं खबर लानो फैबाय 102 बोसोर जाबाय आयंआ. दोनैयाव लागि. दा बिराद टनटनिया आरो देहायाबो बिराद मोजाङै लाखिदों. आङो दा फार्स्ट गलाव फैदोंमोन. आंनि न'आवनो फार्स्ट फैदों. आयंखौ लादों. बै थानसालि नायदों मामोन जोंनिया सिबिनाया सितुनि मोनसिंसिं बोराय खांदों मामोन आग्राम बोराय ना मा मामोन मोनसिनाया Ailang Anggrang Gula Batu Budi बहुत बोसोर जाबाय दा बेसेबां बोसोर जाखो आयंनि बैसोआ जफरनि जन्मनो गयाबो एबो एकेबारे आइ बाप सब जन्म बेयावनो गासिबो अब्ला बै समाव माने बर' हिसाबै रावफोरखौ बुंनो हायोमोन ना जा जफर बर'नि हिसाबै बर' माबा दंमोन आरो बावबाय माबा मेस कसारि मोना कसारि मेस कसारि दंमोन उनाव दं बेसेबांसो न'खर दंमोन बेहाय बर'फोरा मेस कसारिफोरा बहुत दंमोन ने माखासे बांलादेशआव थाबाय नामा बांलादेशआव थाबाय बांलादेशआव थाबोदोंमोन उनाव उथिना फैबाय बेनिफ्राय फैबाय जेमन बे बांलादेश जायाखै पाकिस्तान नामल' पाकिस्तानमोन पूर्व पाकिस्तान 1971 आवसो जेनेबा नायो बंगबन्धु मुजिबुर रहमाननि माबायाव बे जाबाय नङा होमबा मुजिबुर बे समाव बे समाव बेनिफ्राय मा सिबियोमोन बै समाव बाथौ हिसाबै मा सिबियोमोन मा बावबाय माइनाव बुरै मोनसे जों बोराय मोनसे बुरै बेफोरखौ दा सिगांनिफ्राय दं बै दंफां गिदिरा दं नामा जायगाया सिबिनाया बहुद बै दंफां गिदिरा मा सिबियो बेयावलाय खालि माबासो सितुलियाय बे सितुलियाय बहुद समयनिफ्राय दं बे दंफाङाबो बेसेबां ना बहुद सिगांनिफ्राय दा आयंनि बोसोरखौ जुदि सोङोबा मिथिगोन ना बेसेबां बोसोर जाखो बेसेबां जागोन जेब्ला बै माने मुजिबुर रहमाना बेहाय बंगबन्धु होननानै जेनेबा माबा अब्ला बेसेबां बैसोमोन आयंनिया जाला सिख्ला दंमोन सिख्लामोन दायो गथ'फोरा बेसेबां साबेसे आंनि 10 जनमोन खाथाम थांबाय दा 7 जन दङ ओमफ्राय हिनजावसा बे गथ'आ खालि सासे थाबाय आरो हिनजावखा 6 जन दङ दाबो दङ बहा दङ ना बेयाव दङ ना एबो खाब्रै दं आरो लंपु खासे लंपु आरो बैयाव डिमापुर गलाघाटआव गलाघाट बेयाव दंहैयो हाबायाव दं मेगना थिगानो दङ ना मेगना मोनसे नुवा ओमफ्राय खोमाया खानाया एसे खोमाया खोनायो दे बिराद माने दासिमबो थाबाय दे